Maybe your children, check your children that we pray for. नोंनि फिसाफोरबो जानो हागौ बे फिसाफोरनि सिगाङाव खालामनो हायैखौ आन्दाजनाय दांग्रोमनाय. And come and tell us like this woman here. आरो फैनानै जोंनो बे आइजो बायदि खोन्थाफै. What is your name? नोंनि मुङा मा? Pulsri Deimari. Pulsri Deimari. And what was your problem before? आरो सिगाङाव नोंहा मा समस्याफोर दंमोन? सिगां जादोंमोन आरो आंहा ओमफ्राय बिबुआव दाबनि गाराय जाबाय ओमफ्राय किडनिफ्राबो बुंनो चान्स थाबाय ओमफ्राय अन्थाइबो दंमोन लिभारा बुबायमोन आरो ओमफ्राय दा आङो सिलिगुरियाव दाहायबाय थादों ओमफ्राय जाहाथे इसोरा आंजों लोगोसे थादों डाक्टारनाव थांनायावबो आं बिनि थाखाय gastric problem and ulcer and liver was in nerves. And was it painful? ओमफ्राय आङो सायोमोन नामा? साया आंना आलुल' ओमफ्राय बेसेबां सायोमोन ओमफ्राय आथिंफ्रा आं जिउआव बुंफबदोंमोन आरो It was burning. बारा जानानै बुंफबबायमोन आरो आङो. And is it painful right now? दाबो आलौवो नामा? दा आङो आलौनाया दाख्लैनिफ्राय एसे खममोन ओमफ्राय मैयानिफ्राय एसे बोरैबा मोनदोंमोन आरो आं ओमफ्राय दा बांद्राय गैया आरो ओमफ्राय गिनायफोरखौबो गैया ओमफ्राय आङो बिदिनो मेथाइफोर दामबा आङो गोजांस्रियाव बोयोमोन आरो ओमफ्राय दा गैया आरो बेबायदि Enggak, dia deh, dia jangan pernah kamasi So Jesus took away your pain. Hallelujah! Can you dance with me to show Jesus? So I don't know.